Oi, मा मिनिखो? मा खालामदों? साइलेन्ट होनलायनाय आङो भिलेज मेदामनाव नोंखौ नेबाय दंमोन। कमेन्टखौ नुवा मोनसेबो। कमेन्टखौ नुयैखाय फैबाय आं। भिलेज मेदामनाव नागिरहैबाय थादोंमोन आं। नोंखौ नुयैनि ब्लड फैबाय आं। थाङाखैना ओमफ्राय लास्टआवहाय आङो खनसे फैनानै आरो खनसे दाननो गोनां जादों। नेट नाङाखै न'आवहाय ओंखायनो। ओमफ्राय फैफिनबाय आङो दा। मा खालामदों नै आङो बाहेरायावसो दंफैयो दा ओरैहायसो ओंख्रि संदों दासो बाजारनिफ्राय फैना हाबाखैनो होनबा मेदामनाव नों जा नायखोमाबाय आङो। गैया फार्स्टनिफ्राय लास्टसिम नायबाय आङो ओमफ्राय फैयैनि आं फैबाय ओमफ्राय बाजारनिफ्रायथ' सफैयाखै साननानै मेदामनिफ्राय ओंखारबाय आं कमेन्ट गाराखै आं मोनसेबो। जोंहा बिशालनावबो नायदोंमोन आं बिशाल ब्रनाव नायदोंमोन। गैया न'नि फैबाय आं हारसिङै आरोना हाबनो मोनाखै मादैनाव दाबो आं होनदों हाबनांलालै सम मोनाखै होनदों औ मोनखायाखै आरोना नोंखौ मिथिखादां बाजाराव थांनायखौ दहाय खनथाम हरलायलायदोंना बाजाराव थांदों होननानै न'नि मानसिफ्रा। सम मोनाखै दे आरे दालिमि बर' हेल' आदसा मैया फैना फैलायबायलै सोर जानु क्या कर राहा है आदसा जानुनि गार्लफ्रेइन्ड मोनगोरलै बियो औ बयफ्रेन्ड मोनगोन जानु क्या कर रहा है। जानुनि बयफ्रेन्ड मोनगोनलै आं मैयाबो फैदोंमोन बेस्रा ओमफ्राय नागिरदों जानु जानु क्या कर रहा है जानु मतलब क्या कर रहा है
पता नहीं है उसको क्या कर रहा है जानू। मुझे पता नहीं है क्या कर रहा है वो जानू। लेकिन उसका शादी हो गया जानू का। इसके लिए खाना बना रहा है क्या। पता नहीं गाजिसो मोनसिगोन मिथिबा। हा गाज्रिसो मोनसिगोन मिथिबा माखौ। नाथाय समानो जायाखै होनदों समा ओमफ्राय बेहाबोना टाइमा जायाखैमोन आरोना जोंहा मेदामना एबारसो होनांगौमोन आरो बेनाबो गावनाबो जायाखै आरोना बे टाइमावहाय होआ नालाय जेबो नङा दे बयहाबो टाइम बिदिनो गावबा गावनिखौ नाजानांगौ आरोना खायसे हो जानू मतलब अच्छा मेरा नाम को जानू बोला है क्या। अच्छा अच्छा है मुझे भी और तुम कैसे हो बोलो। हाँ हाँ हंस रहे हो। अरे वाह अरे बाप रे क्या बोला था मुझे समझ नहीं आ रहा है। र' अन दं खामानि मावदों दे मावदो अन दं दे मा बेदर लाबोखो नोङो ओमफ्राय मा लाबोखो नोङो रायज्लाय सना फिथर दं ओखि दं नै आङो ओरै टावार नांनाय जायगायाव दंफैयो ओमफ्राय आं नै बर' लोगो मोनदोंमोनलै बेनोमोन नामा नोङो ने। लेकिन मुझे पता नहीं है कौन है। लेकिन बहुत दिन से हो गया आपको दोस्त मिला हुआ है ना उसके दिन में चला गया है इसके लिए पता ही नहीं मुझे सोच रहा है कौन होगा। मा खालामदों सना फिथर हारसा हिनजावना हौवासा खोनसि बोरैबा मोनबाय खम जाला Why are you from दियारदिङा आदसा अरे रे I'm fine and our tipखाय and my village tipखाय ओरैसो होनांसिगोन आं खम जारलालै ओमफ्राय सोरमोन दे मोजाङै खोन्थालाय जोंहा अननानै खोन्थादो आरोना हिनजावना हौवा मैयाबो हिनजावसोलै जाफैबाय आदसा ओमफ्राय जानुआबा सोरमोन खम जारला जानुनि हासबेन्डसो नामाब्रा ना संगितायानो जाखो खम जारलालै नङाबा र' जिस्मिसो नामा नोंलाय मा होनदों बि मा होनदों इउ आइ हेभ होननाय जागौ नामा इउ हेभ आइ डन्ट न' आदसा आइ डन्ट न' मा होनखोलै जोंथि नों थांबायना आखि दङ ने एखमबा स जाया नामा जोंथि आं खामानि मावदों दे मावग्रोदो आरोखि मा खामानि मावखो नोंबा जा खस्थ' खालामोलै नोंबो आं बुजिबाय नोंखौबो नोंनि खामानिखौ आंबो बुजिबाय माथो खालामबावनो आंबो बुजिबाय आरोना ओमफ्राय जोंहा दालिमि बर' आं जिखुनु दहाय सार्च खालामदोंमोन दै दालिमि बर' ओमफ्राय नोंनोमोन नामा एल बि होनाया एल बि आव आं फैनाया होनदोंमोन आं ओमफ्राय सोरबा एसामिस कमेडि भाषानि गानायसो नुहैबाय आं बेनो नामा नंबाय आङो ओमफ्राय चला गया क्या हैद कमेन्ट स जायाखिसैगोनलै दालिमि आं सिनायाखिलै नोंखौ मिथिबायना जों फुराना लोगोसो दे ओंखायनो बावबाय आं ना नों बबेनिमोनलाय खिन्थाहरलाय दे मा डिस्ट्रिक्ट गोलैयोमोन नोंना खिन्थाहरलाय दे जोंहा दालिमि मा डिस्ट्रिक्ट गोलैयोमोन नोंना बावबायलै आं सरि लाइकबो होआखै नामाथाय आइ डन्ट न' जासमिन आइ डन्ट न' जासमिन आइ डन्ट न' जासमिन आदसा डन्ट न' जासमिन आदसा जिसमि ओहो जिमिसोमोन नामा जिमि
जिमिबो दंमोनदां दिले दालिमि आदसा साला र' आंनि बिनानावसो गोलै थिबखायनिसो जागोन नामा दालिमि बर'। मुझे सोच रहा है तो वो दालिमा है ना है ना साला दालिमासो दालिमि बर' उसका ये फेसबुक का नाम दिल है ना दिल है दालिमा का फेसबुक नेम का दिल है और बहुत बड़ा वाला हंस रहा है इमोजी वो फेसबुक का प्रोफाइल पिक्चर है बाप रे बाप सोच रहा है लिंलाब होनदों आदसा गांलाब मेदाम थेंक इउ सै खुलुमबाय मा खालामदों खननि बाजै फाग्लि हाराव हाय होनदों सोंना खननि बाजै ओमफ्राय लाइक होदो दे खननि बाजै थेंक इउसै जोबोद गोजोननाय मोन्दों नोंनि मोखां महरखौ नुनानै गोजोननाय थाबाय ओमफ्राय मा ओंख्रि संदोंमोन नोङो बाजै गुदां जों चेक खालामनायबायलै बिराद बुरजा आरो बियो अनल' खालामनानै ओंखाम ओंख्रि खामानि मावलांबाय नै बियो ओमफ्राय मा होनदों लिंलाब होनदों मा खालामदों खननि बाजै ओमफ्राय जोंहा लिंलाब लिंथाम सफैलायबाय आरोना थेंक इउसै गोजोननाय थाबाय आरोना लाइक होआखै आरोना नों ना मा जाखो मा खालामबाय दङ खिन्थादो आरोना आंनि जौस्राङाव नुजाथिफैनायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय नोंथांखौ गांसे आर'नाइजों बरायबाय आरो लोगोसे गावनि बेसेन गोसा बिबुंथिखौ गुवारै बेखेवनो थाखाय नोंथांखौ खावलायग्रोनाय जाबाय थेंक इउसै मिनिबाय आरोना जोंहा दालिमिया नोंखागौ बिनानावखा आंनि बिनानावखासो नोङो फाब फि मा खालामदों लिंलाब दं नै ओरै बाहेरायावसो दं बाहेरायाव रायलायजाया बाहेरायाव आप कोई गार्लफ्रेंड है क्या आपका कोई गार्लफ्रेंड है क्या नहीं मेरा गर्लफ्रेंड नहीं है रे बाबा क्या बोला है नहीं है रे बाबा मेरे गर्लफ्रेंड सो भी डबल है इसके लिए मैं सिंगल है मेरा पास कोई भी गर्लफ्रेंड नहीं है मैं क्या करूँ अभी मुझे सिंगल है अभी ठंडा समय में बहुत ठंडी ठंडी सोता है सो जाता है क्या है क्या लाइक डन लिंक औ थेंक इउसै मा ओंख्रि संखो ओमफ्राय आप कैसे हो जानो मतलब अरे जानो कौन है रे अरे बाप रे आप कैसे हो जानू अरे बाप रे कौन जानू जानू तो वो एक जानू है लेकिन वो शादी हो गया 1 महीने से हो गया वो शादी हुआ था उसका जानू है नाम लेकिन जानू नार्जारी है क्या जोंहा थांबाय गोलै जोंथिया आप कैसे हो सो जोंहा लिंलाब गोथाव दे बाजै गुदुं गुदुंनो ओमफ्राय जाखांबाय आरोना खय बाजै जोंहा खननि माबा ओमफ्राय अइल अरे बाप रे क्या बोला था विल यू मैरी मी आप तो लड़का है रे आप तो लड़के नहीं है कैसे मेरी हो जाएगा कैसे दोस्त मेरी बनाएगा बाप रे बाप शादी तो हो जाएगा लेकिन आप लड़का हो ना इसके लिए मैं कहाँ से क्या शादी करना पड़ेगा अरे बाप क्या बोल रहा है मुझे मालूम नहीं आप तो लड़का है मुझे तो लड़की नहीं है आप लड़की होगा तो मुझे शादी करवा लेंगी आपको अरे क्या बात है
अन होनदों आदसा जाखांबाय नामा जोंहा खनिमा बाजै जोंहा बाजै गावदां गावदां बाजै गावदां गुफ्रै गावदां फाग्लिफोर हाबा जानानै आंखौ बालन्दा खालामजोबसिगोन नोंसोरो सिगां सिगां हाबा जाग्रोजोबनानै पापिफोर खम जारला बे संसाराव जायाखै दा बायदियाव जायो लिंलाब हा आं जाखांबावबायसो जोंहा खनिमा बाजै नै आं फासथायावनो जाबावदों खनिमा बाजै जोंहा मोनाबाय नालाय गुदुं गुदुं थाजागौमोन ना ओंखायनो जाखांबायबो गुदुं गुदुं उन्दुनोसै जोंहा थांबायगोलै सनाया खामानि मावदोलै बे बिराद बेस्थ'लै आं बाबायलै बेखौ आरे बाप किया हास राहा है आरे क्या आयु खनिमा बाजै इम'जि फिसाखौसो हरबाय नोङो के जाखो लिंलाब होनदों आयु खनिमा बाजै नों फिसाखौसो हरबाय वाटि खमायनोनो बेखौ हरबा इउटुब गिदिर गिदिरफ्राव हरजाया आरोना खनिमा बाजै आं सिनायाखिसै सोर जाखो आइदि सोबाव ओमफ्राय अ दालिमि आपका वो सब सही ना नहीं सही सही तो बोलो एक बार थांबाय नामा दालिमि ओमफ्राय मा खालामदों दालिमि सरि लिंलाब हरफ्लांबाय हरफ्लांदोंसो आरोना आदसा जेबो नङालै वाइटि खमायखानायसो मन'टाइस जानाय नङा जानांगौसो आरोना खनिमा बाजै सना गावदांदां पापि हाबा जाग्रोनानै दुखु होलांबाय नहीं मे लात नहीं मैं लौटकी हूँ अब मुझे से शादी करोगी खनिफ्राय जा फसाय आं बेखौ सिनायाखिसै आं लेकिन मा बुंबावनो फामि सना जोंथि फेभराइट आय' आय बाजै आं हिनजाव लामारसै खम अरे बाना तो गर है ना नेट नांलालै लादो होनदों आदसा नाथाय सोरखौ मोननोब्रा खनिमा बाजै सोरबायदिखौ मोननांगौ जोंबायदि हावरिया खाफाल दं सोर फैनो ने खम जारला जोंथियाबो लादो होनगासिनो हिनजाव लादो थाबनो हिनजाव लादो थाबनो नोंनि हाबायाव थांगोन आं होनगासिनो खम जारला बिनानावसोलै बियो आं मानसिखौबो माफ्राय सिनायबावगोन जाखो इउटुबबो गैया माबो गैया बेना मैयाबो बिदिनो बुंफैदों साला जिमिथारलै बे ना जिमि रानिया जोंहा गांजेमाया बिफाया बेनो थार ना जोंथि सना बिनो नामा ने ओइ ओइलाय सना दालिमिया जिमि नङा होनदो मैयाबो बिदिनो होनफैबाय थादोंलै लादो होनदों नामा हो सना ओमफ्राय नै गल गल जाबाय दै बिराद जारलालै सना आं सिंगोल ह मे बि सिंगोल ह आप सिंगोल ह मे बि सिंगोल थफिया दासो नामाब्रा कौन है रे मुझे मुझे बहुत आं लाजिबायलै जोंथि सना
क्या बात करना पड़ेगा नहीं तो आपके साथ मुझे क्या बात करना पड़ेगा आपके साथ सोर जिमि आं सिनाया आदसा ओमफ्राय बैनायावनो जालुसो नामाब्रा जोंहा सनाया अन जाफैदों दा दे सोर जिमि नंलांजोबगोनलै ओमफ्राय मानसियाथ' सोर जाखोलै खौनो मिथिला आं गोदोनि फुराना सोरबा दालिमि होननाय दंमोन गोरलै बे हाबा जाखो ना माखोमोन मासि हिनजाव दंमोन नामाथाय सोरबा इउटुब दालिमि होननाय दंमोन आपको हिंदी नहीं आता है क्या नहीं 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 मुझे हिंदी बोलने का आता नहीं है इसके लिए साला आदा दैथुन मारसैलै कौन है रे अरे बाबा र' आं एसे देखायनि जिखुनु मिनियो ना मायो नायनां गल गलसो जागोन नामा अरे कौन है रे बाबा मुझे कुछ मालूम नहीं हुआ दिखाई भी नहीं दे रहा है आपको लेकिन आपका आईडी से आ रहा है ना इसके लिए मालूम नहीं हुआ कौन है रे बाबा अरे क्या होगा मुझे डर लगा है नोंनि गार्लफ्रेन्ड ओमफ्राय हमारे थैगोन खानाय गुलांजोबगोन मिथिगौ आयनाय आयनाय खानाय दाबायदियाव बेफोरखौ साननांगौ बारना सोर जाखो नागिरनांगौबाबो असम्भब मुझे पता नहीं लगा कौन है लेकिन मुझको मेरी करने के लिए बोला था ले बाप दैथुन आदालै दैथुन आदा बेनि नाम लानानै फैदों अरे बाप क्या नोंनि गार्लफ्रेन्डलै लोखि सना नङालै आं सिनायाखै मानसिखौनो दाबो मिथिगौ अन होनदों जोंहा कनिमा बाजै माथो अन लोंखो नोङो कनिमा बाजै मा खालामदों नोङो बेस्थ'थार नामा अन होनफैबाय नोङो एखे औ वाव इउ आर स' बिउटिफुल जोंथि सना जालालै आं दोननांसिगोन जोङो ओमफ्राय भिडिअ'आव कमेन्टबो हराब्रा भिडिअ'आव कमेन्ट हराखै बियो आं मडेरेटर होनोसै आरोना जोंहा दालिमि बर'नो जोंहा नैबे नार्जारिमोनखौ लोगो खालामहैयो आरोना जोंहा नैबेखौ हाबनानै लोगो खालामहै ओमफ्राय कनिमा बाजैया गोदान समायना नार्जारिया गोदान जानो हागौ नोंनि थाखाय सोरबा सिनायखानायसो बे सिनायखानायसोलै दैथुन आदासो बियो सोर जानो दैथुन आदासो सोर जानो बिसोर आइडि लादों सोरनिबा गोसोथोनायनि नामजों मिनिबाय बेनो सोर जानो सोर थानो आंनाव सोर फैयो रावबो सिख्लाफोर फैफेरा 4 बोसोर गाहाम जाबाय रावबो सिख्लाफोर सासे फैया सासेबो फैफेरा आंनाव आं बिराद बोरैबा मोनबायलै सिनायाना खिन्थु मानसिया ओमफ्राय मा होनदों जोंहा सना बो मादैनाव गुड मर्निं आब' होनदों बे आच्छा गुड मर्निं आब' ओइ देखो ओ हे क्या जिमिसो जागोन बियो जोंहा जिमि होनबालाय आं बेखौनो सन्देह खालामखाबाय आं बेनो जागोन बियो नोमबौ हो साला सिख्लाल' फैयो नोंनाव
जोंथि माला फैया आंनाव नोम्बौ होन साला सिख्लाल' फैयो नोंनाव ओइदस फैयालै सोर फैलागासै ओमफ्राय क्लास 8 में एक साथ क्या था भूल गया है क्या मुझे ओइ सेस ओइ सेस सरि सोर जाखोलै आइदै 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 ओइ सिनायलालै गामिनिसो जागोन नामा सोरबा नुबाय मा होनदों क्लास 8 में एक साथ मुझे तालिमी बर' अरे मेरा क्लास फ्रेंड तो मी नाम कौन है रे लेकिन उसका नाम नहीं है तालिमा है वो मेरा बहन का नाम है वो लेकिन उसका शादी हो गया टिपकाई में लेकिन मुझे उसको सोच रहा है ये है क्या लेकिन तालिमी कौन सा आपका ओरिजिनल नाम का कौन है जानू लेकिन आंबो जिमि बायदि मोनदों ओइ देख' नोंगौ एक्सफ्राबो जेव नोंना नङालै सोर जिमि आइदै हनै दिखि आदा फैबाय ना बे नङा नङालै दिखु आदा नङा बेयो ओमफ्राय र' मा होनदों सोर जिमि दालिमि आदसा र' माइरं सुनो आं आयै दासो खिदों नै जोंहा फेसन श' थेंक इउ स' माच वेलकाम थेंक इउ मस्ट वेलकाम ओमफ्राय मिनिबायलै ओमफ्राय जोंथि सना सोर जाखो आं सानैनि सोर जाखो मिथिला आं हमनो हाला लाइक डन दिङा ब्लक थेंक इउ स' माच फेसन श' मस्ट वेलकाम मेरे लाइफ में आने के लिए आपको स्वागत है काम बहुत बहुत शुक्रिया है बहुत धन्यवाद है मेरे लाइफ स्टाइल में आने के लिए आपको थैंक यू हेलो कैसे हो अच्छा है मुझे भी अच्छा है थैंक यू सो मच थैंक यू मेरे लाइफ में आने के लिए आपको मेरे लाइफ में बहुत शुक्रिया से धन्यवाद दे दिया है अके दे सिनायाबा आइसा दालिमि दे नोंनि नामखौ खनसे खिन्थादों अननानै ओमफ्राय सोर जाखो आं हमनो हायासैलै सरिलै दे सरि नार्जारी कैसे हो आप ओ नार्जारी का बहुत बिजी है अभी बात करने के लिए थोड़ा लेट हो जाएगा मतलब वो खाना पीना बना रहा है इसके लिए लेट हो जाएगा अभी ऑन करके चला गया वो काम करने के लिए चला गया है लेकिन ऑन है दालिमि आं बावबायलै मिथिबायना नंगौ मा कासोम बावबाय नोंना चेनेल दं ना मायोमोन दालिमि आं बावबायलै दे नोंखौ ना रिमिमोन नामा क्लास 8आव फरायनाय बे रिमियानो गोरलै नों बंसितानि रिमि नामा खोन्थालाय दे रिमि दा नोंना चेनेल दंबा चेनेलजों फैलाय दे अननानै दे नों चेनेलजों फैलाय दे साब खालामहरगोन आरो ना ओमफ्राय नों सिख्ला मानना सेंग्रा मानलै जोंहा खिन्थु दा बर' माने आं हौवाखौसो बुजिदों दालिमि बर' आदसा दे गोजोननाय थाबाय जिखुनु हाबा जायाखै आरोना नोंबो आं बायदि आनमेरिदसो आरोखि ना नों होमब्ला थेंकिउसै खाफाल दंबा मोनलायनोबो हागौ मेरे साथ शादी करेगा क्या बोला है आं हाबाखौलाय खालामनो सानदोंलै दालिमि नाथाय हिनजाव गोसो थोनायानो माने
मा बुंबावनो आरोना जिर' जानानै दं आरोखि बर्थमान आं गरिबनि फिसा नालाय सोरबायदिया नायस'नो आरोना ओंखायनो आङो लाइभफोराव इउटुबफोराव इन्टारेस्ट थानो मोजां मोनो आरोखि बयजोंबो रायलायनो थाखाय मुझे यूट्यूब में इंटरेस्ट नहीं है जानू मुझे यूट्यूब में इंटरेस्ट नहीं है जानू अच्छा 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 यूट्यूब पे इंटरेस्ट नहीं है लेकिन आपका आपका लेकिन वो फेसबुक है क्या आपका फेसबुक है और इंस्टाग्राम है मेरा पास तो है इंस्टाग्राम और फेसबुक भी है लेकिन इधर से मैं एक्टिव नहीं रखूँगा लेकिन वो यूट्यूब पे मुझे बहुत ज़्यादा एक्टिव रहता है ना इसके लिए इसको थोड़ा सा छोड़ दिया है आपका गर्लफ्रेंड है क्या नहीं है इसके लिए बोला है कौन सा मुझे सोच रहा है लेकिन वो मेरे साथ से क्लास 8 में बराबर पढ़ाई किया था वो है लेकिन मुझे सोच रहा है कौन है बहुत दिन से चला गया है ना बहुत साल से चला गया है इसके लिए मुझे सोच रहा है कौन है लेकिन नाम वो गलत हो गया क्या लेकिन दूसरे नाम से आ रहा है ना इसके लिए मालूम नहीं है उसका ओरिजिनल नाम का क्या है पता नहीं है आपका गर्लफ्रेंड है क्या नहीं है उसको गर्लफ्रेंड बनाने के बोला है ना वो बोला था मुझे को पसंद हो गया लेकिन मुझे कैसे मिल जाएगा उसको लेकिन नहीं है ऑन थैंक यू फेसबुक भी नहीं चलता हूँ मैंने ओके अच्छा क्या करेगा खानाय खर' गुलांजोबगोनलै सयथि खानाय मोनलांजोबगोन गुलांजोबगोन सानैनो सोर जाखो फेसबुकबो गैबावा अब्ला बोरैथो लोगो मोननांगौ अरे बाबरे खर' मानजोब्बाय मिथिनो लुबैनायानो हाला आरोना सोरै जाखोलै भगबान खम जाला जोंथि खालामोलै जोंथिया अरे कम जाला फेसबुक भी नहीं है चलाता हूँ मैंने ओके ओ मेरा बॉयफ्रेंड है ओ अच्छा ओ मेरा बॉयफ्रेंड है कौन सा मुझे किसको बोला मुझे को बोला क्या मुझे को बोला तो सोर जाखोलै सिनायासै आं आयदै आंखौ फसायोबा फसायो होनदो फसायाबा फसाया आरोना नोंनि सायाव थाबाय आरोखि बेयो सोर बेलाय फैशन शो हाय बोला था अभी आ रहा है क्या अच्छा फामी सना संखांबाय ने कौन हंस रहा हो बेबी क्यों हंस दैथुना दालै दैथुना दाथार बा होनो औ नों नायनो खिनो ओरै दं आं सना आं नेट नांनाय जायगायाव दंफैयोलै फुल होन गुदुं जाबाय ओंखायनो खमायलांदों खुवा खुनायाव ना एखे गावदां मा होनदां बा नों बे जानोलै आं मिथियासै सना ओमफ्राय फेसबुकबो गैया ओमफ्रायो माबाबो गैबावा इन्सटाग्रामबो गैबावानो ओमफ्राय माबा सोर जाखो आंजों समान फरायबावनायसो होनदों होमबालाय आंनि बिनानावसो बियो आंनि बिनानावसो समान फरायनाय माने आंनि बिनानाव ओंखायनो जंखायदों आंखौ साला सुवादा मा होनदों बा नोंनि गार्लफ्रेन्ड बे आदसा ओमफ्राय नायाहां
रावखौबो आदसा एखे 90 थांबाय आंना आइलै सना खम जालालै नायलाय माबाया इमबिया अके अके इउर नाम्बार गिभ मि डियार आं गिबायलै सोर जाखो साला जोमाव आदासो नामाब्रा जोमाव आदा लफायदों हा जोमाव आदासो नोङो होमबा लफायदों दा लफायदों जोमाव आदा लफायदों नै जोमाव आदा होजागोन नोंनावसो बिदि आइडि फैयो फाग्ला मा होनदों अके इउर नाम्बार गिभ मि नाम्बारसो बिबावबाय आरोना हिनजाव बे सोर बे हिनजाव बे सोरबा नों मिथि जानो जोंनि गामिनि ना मानि जाखो ना जोमाव आदासो आइडि लाखो ओमफ्राय हरदो रायलायदो जाम्बा मा होनदों सान्सआवनो देनसै हामालै एखे आंनि बैसोआ जाथ'वाखैना आरो नोंसोर अननाय नङा ना आंखौ दाबायदियाव हाबा जायोब्ला थाखा फैसानि प्रब्लेम जागोन फेशन शो कहाँ चला गया है नहीं पता नहीं हे क्या लेकिन चला गया है क्या अन सना आंना नेट जोबसिगोन हथात नों आदसा माथो खालामनो सना जोबथोंसै नेया ना मा होनो नोंनि नेट जोबजासिम थानोसै आं दे एखे जाया होमबा दा मा खालामदा जिमिलै जिमि थगायदों बियो जिमिसोथार ना जोमाव आदासो नामा बेबो जानला मानला होनफैयो बिदिनो थगायो आरोना हिनजावफोरनि आइदि लानानै बिराद गोदै गोदै बुंफैयो बिसोरो फाग्ला गोजासो नाथाय हमनो हाया आरोना ओइ देखो हंस रहा है ओइ देखो हंस रहा है ओइ जे देखो आंनानो जे साला जोमाव आदानि न'आव सोरथो गाबोन सानाव फैगोन बेलासियावनो न'आव थांसै फैनो हानाय नंलालै खिदे आंबो फैनाय नंला आरोना मिडियायाव नोंबोथ' चान्स गैखालाना नों फैनो हागोन अके हेल' नार्जारि मुंबई का हीरोइन आ गया जी हाँ आ गया मुंबई का हीरोइन आ गया ये देखो हाँ फैशन शो वाओ कैसे हो आप क्या कर रहा है वो खाना बना रहा है बहुत मतलब अके दे सिनाया दे होनदों औलै सिनायासै आं नोंखौ साला सोर जाखो अके दे सिनाया दे होनदों सिनायाखै आं थारैनो सिनायमारासै आरोना ओमफ्राय सोंबाय आङो खोन्थाया गावहा क्लास 8आव आंजों समान फरायदोंमोन आरोखि नोङो बहुत भूल गया मुझे पता नहीं लगा था कौन है रे बा आं बे सिख्लाखौ सिनायमारासैलै नोंगौ माहाय रे बे सिख्लाना सेंग्रा जिखुनु आं नायखोमाहरसै आंनि आगोलनि लोगोसो होनबावदों आरोना क्लास 5 ज' फरायनाय ओमफ्राय आं बावबायलै जोंनासो देलिमिमोन बेबा अके बाय गुड नाइट अके बाय दे आं नोंखौ सिनायनो हायासै आरोना मोजां खोन्थाना जानो लुबैदोंमोन आं गावनि सिनायथिखौ आरो इउटुबबो गैया फेसबुक गैया जाबाय नोंहा बोरै मिथिबावनो आंखौलाय सिनायासै आरोना सरिलै दे सिनायैनि थाखाय गोरोन्थि दा सानना बिदिनो लोगो मोनलांबाय थागोन आरोखि ना अराय सम कल से मैं बिजी रहेगा शूटिंग है मेरा फैशन शो हा शुटिं जी हाँ आगै जिमिसो बे नंगौ आंबो बेखौनो मैयानिफ्रायनो सानदों आरोना बिसोर आब' होनहैयो बै माबाखौ मा होनोमोनलाय
आंनि नाम्बार लानो नामा सना दिङा हरलाय दे लानां हरलाय खिन्थु थगायदोंसोनदांलै हरलाय ओमफ्राय थाब दाना आरोना जोंहा नायनि सोर बेलाय ओमफ्राय बेयाव बोरै हरजागोन दानि मानसिफ्रासो लाजोबगोन बेयाव हरबा मडरेटर दंखायो नोंनावहाय हरजायो आरोना स' जायो ओमफ्राय सोरबा मानसिफ्रासो लाजोबगोन बे हरबाबो आं सिनायासै आरोना नोंखौ जिखुनु गोजोननाय थाबाय आंनि लाइफ स्टाइलाव नुजाफैनो हादों अब्लाबो आरोना माथो खालामबावनो आं सिनायाखिसै जिखुनु मा होनदों अके दे आंनि नाम्बार लानो नामा नोंनि नाम्बारखौ बहा मोनगोन दे दा हरनायदो दे होमबालाय नोङो हिनजावसोखा खोमा आंनिबाथ' हिनजाव बायदि मोनबाय आं ओमफ्राय खम जारला हरनानै दिसटार्ब खालामबानो जाबायलै सोरबा हौवा जानानै जोंथि सना खम जारला आगै जिमिसो बेनो बैनाय अनजालुसोलै साइसआव बेसोगोन बैनाय अनजालु ना जिमि जाखो दे नाम्बारा हरलाय दे स' खालामना होद सोरबा फैबायलै जाला खम जारला दे जोंथि सना थांबाय नामा खमन गारदोखि माथो खमन गारासै नोंलाय खमनखौ गारासै सोरबा लागोन ना हरजाया एल बि आव होनदों औ लानायाथ' लाखायो बयबो लायो कमेन्टआवबो स'जाया दै आं होनखायो भिडिअ'नि कमेन्टआव नाम्बारा स'जाहैया माब्लाबाबो स'जाया आरोना भिडिअ'आवहाय कमेन्टआ माब्लाबाबो स'जाहैया आरोना बिदि मबाइल नाम्बारा स'जाहैया आरोना भिडिअ' गोलावबाबो गुसुंबाबो कमेन्टआव स'जाहैया आरोना नाम्बारा नाम्बारखौ होयोब्ला बै आंनि टाइटेल लिरग्रा बै मोनसे इउटुब प्रफाइल पिकचारनि गाहायाव लिंकआवहाय कार्ड मोनसे लिरनाय दंना बेवहाय थांनानैसो नाम्बारखौ बेयावसो मोनो मानसिफोरनिखौ मोनोबा आरोना बेवहाय ओमफ्राय फेसबुकफ्रावसो मोनो आरोखि जिखुनु खम जारला सोरबा लागोन ना हरजाया एल बि आव होनदों आदसा हाँ मेरा फैशन शो में शूटिंग है क्या ओ उसका हाँ मेरे फैशन शो में शूटिंग है क्या उसका शूटिंग है हाँ शूटिंग है हम सुना दे हाँ फैशन 3 तारीख को खत्म होगा अच्छा 3 तारीख को खत्म हो जाएगा ना दे होद साला खृष्टानफ्रा बिराद सं दामबायलै कफिसो होसिगोन नामा ओमफ्राय खोनाहैदों नामा जोंथि सना नामखौ मा होनदों सोरबा नाम्बार बिबा खुसियानो अभारखा थब्ल'ना खम जारला खोनायाखै आं होनदों आदसा खोनायाखै ने जि गिदिर बक्स दामदों बाक्सा जिल्लानि दख'ना लाबो आदा क'क्राझार जिल्लानि जोमग्रा लाबो चिरां जिल्लानि दख'ना लाबो आदा उदालगुरिनि दख'ना लाबो खोनायाखै आं होनदों आदसा मिनिबाय नै जोंहा हरदो जाम्बालाय नाम्बारा होनदों दो हरजायालै एखि दा मानसिफ्रा लाजोबगोन मानसिफ्रा लाजोबबा नाम्बार हरनानै मानसिफ्रा लाजोबबा थैनो हरदो जाम्बालायना दे नों लिरनानै हरदो एखि आंनि नाम्बारखौ हरलाय दे खोनाबाय नों लिरनानै हरलाय दे
नों लिरनानै हर 108 आंनि नाम्बारा। आदसा सोर लानो नोंनि नाम्बार एथ' लाखाथारा सोर लानो नोंनि नाम्बार आंथ' लाखाथारा। 100 नाम्बाराबो डिलिभारिसो। खम खाख्लुमसां गुस्थार। नाम्बाराबो एम्बुलेन्ससो। डिलिभारसो थांगोन। मिनिनो ओंखाराखै आं। नाम्बारा 108 डिलिभारि लांग्रासो। नुवाखै नों? खम जारला आं सिनायासै आरोना जिखुनु मैयाबो जिमि नङाबा सोरथो जानोब्रा अके जिमिखासो बेस्रा मिनिनो ओंखाराखै 11 दिङानि नाम्बारा अके होद मा अके थोद सना माबा सना ओमफ्राय नों माला सफैफिनगोन अके फामि माला सफैफिनगोन नोङो ओमफ्राय दिनैसो माबाखा 30 थारिख 31 1 2 3 4 थारिखआव फैगोन ना 4 थारिखआव फैगोन दा ना 3 थारिखआव सानथाम सानब्रै थाहैगोन आयै गोदो ओइ ओइ हरलाय आंनो नार्जारि दिङा सनानि नाम्बारा प्लिज ओइ सरिलै सना दालि मैया माबासोगोन र' थफि आदासो नामाब्रा थफि आदा खम जारला थफि आदासोनदां हिन्दीबो रोंगौना बियो नङाबा दैथुन जागोन नङाबा थफि आदा जागोन ना मैथा गोखैनाथ' बिदि आइदि गैया हरलाय नार्जारि बुंबाय दै एबारसो हमबाय आङो ओइ ओइ थांबायलै सना नों हो फामि मानो ओंखारलांखो अके ना बैजों फैसिगोन सेनेलजों अके दे गुड नाइट सना होनदों आदसा अके दे गुड नाइट सना नार हरनाया बोरैथो ओमफ्राय नोंसो हरनो होनलाय दे नोंनि नाम्बारखौ हरलाय हरोबा आंनाव गैया दालमि आं लाया दे नों हरदो होमबालाय दालिमि नोंनो जोंहा सानैल' दंखायो नै जोंहा जोंथिजों नोंजोंल' दंखायो जिखुनु नों हरदो दे ओमफ्राय कमनखौ आं टेप रिमुभ खालाम हरखांबा दे नों हरदे जुदि रायज्लायनो गोसो दं सोर बेलाय आं सिनायाखिसै आंजों क्लास समान फरायदों होनदों खिन्थु आं सिनायासै आरोना बेनि थाखायनो होनदों आदसा थफि आदा नङाबा माथो आंनाव गैया लाया रावनिबो नाम्बार आदसा बिसास खालामजाया होनदों औ हरदो दालमि आं बो गैया आरो आंबो लाखाया होनदों बायसोलाबाय दे हरदो दे
सानैल' दंखायो दे नोंसोर सानैल'। ओमफ्राय आं रिमुभ खालामसै आरोना माबाखौ डाइरेक्ट मा होनो आं डिलिट खालामसै आरोना नाम्बारखौ स्क्रिनसट लानोसै आरोना जुदि दंब्ला। आङो 10 मिनिट फुल खालामसै आरोना। बायबाय लाबाय 25 गोरलै ना बोनाय अनजालुसो जाखो आंबो ओंखारबाय नोंसोर नायलाय होमबालाय आंबो दोनसै आरोना। दोननांसिगोन होनबालाय ने नाम्बार लालायदो नोंस्रा आं ओंखारबाय नायलाय। नाम्बारा खि हरजायो एल बि आव होनदों आदसा दे होनबालाय नाङा नाम्बारखौ बेखौनो रायज्लायबाय थाबाय आं नाम्बार खम जारला थफि आदा फाग्ला खालामगोनलै नों मानसिखौ साला गलाखालै आइदै मिनिना थैगोन नोंखौ। मिनिदों मा अनानो साला अबाव थांनानै सोर सिख्लानिजों कमेन्ट सिख्लानि नाम्बारखौ आइदिजों बिदि फैदो नोङो थफि आदा बायदि फिदिंनो रोंगौ आरोना मानसिखौ थफि आदा होद फोरखौ मानसिफोरखौ जा ओरैबादि उल्थां फाल्थां खालामहैयो मेदामखौबो आब' होनो नोङो सोर थफिलाय आइया सोर थफिसो जाबावबाय आरोना ओमफ्राय सोरथो जाखोब्रा थैगोन एखेबारे आइदै आंखौ खर' खालामजोबगोनलै नोंसोरो एलबिआव आंहा ओरैबो जाया ओरैबो जागोन थैगोन जिअ मोनथिबाय नोंनि जिअ मोनथिबाय हा नोंनि जिअ नोंनि जिउ मोनथिबाय नोंनि जिउ मोनथिबाय नोंनि जिउ मोनथिबाय आदसा आंनि जिउ आरोखि बिदि होनदों ने आंनि जिउ जाबालाय जादो बादा गैया आरोना नों आंखौ माब्लानिफ्राय सिनाया आंखौ सिनायो होननानै आंथ' नोंखौ सिनायाखिसै होनबा नों थफि आदाबो नङा जिमिबो नङा बैनाय अनजालुबो नङा आयु खम जारला लाफै हायोबा दानो लांफै हायोबा आदसा दानो लांफै हायोबा आयु दानो लांफै हायोबा
ओमफ्राय आरो आंजों समान क्लास फरायनाय आं आन्दाय अनजालि दं, समायना दं, महिमा दं, ओमफ्राय आगोमा दं। आंनि क्लास फ्रेन्डफोरा आरोना। ओमफ्राय सानैया मा नामथाय सानसुलि, ओमफ्राय सासेया मा नामथाय बारा गैखायामोन आरोना। बिसोरो 10-11 जनसोल' मोनगोन आंनि क्लास फ्रेन्डफोरा आरोना। आं मा खालामबावनो सना, आं मा बुंबावनांगौ। मेथाइ दामदोंलै नों दानो लांफै हायोबा। आयु दानो लांफैनांगौ। अके दे बाय बाय। नों बावबाय आंखौ गुड नाइट। आइया आंनि इउटुबखौ नों बोरै मिथिखो ओमफ्राय आं अबेनि बोरै सिनायखो? जिनत लाइक दन ब्र' थेंक इउ जिनत वेलकाम वेलकाम। जिनत ब्र' मा खालामदों? डिउथिया गबाय आरोना नोंना? आंबो थांगासिनो दं दे नोंजों। मा खालामदों ब्र'? नै ओरैनो दं ओरैनो टाइम पास रायलायदों आरोना। नों आंनि खाथियाव थायोबोला बिखाया गुरलु मोनो सना, बोरैबा बोरैबा मोनो। दासो गबाय। खयथानिफ्रायमोनलाय ब्र'? 7:22 गबाय आरो मा खालामदों ब्र'? 7:22 गबाय आरोना होमबा? जेनेब्रा 7:22 गबाय आरोना। आं नंगौलै बावबाय नोंखौ दे। सरिसै आरो बावनायनि थाखाय बाय बायसो होनबावबाय आरो। खम जालालै सरिलै सोरमोनथाय आं हमनो हायासै आरोना। गामिखौ खोन्थालाय दे नोङो मा गामि मोनलाय नोंना? मा गामि मोनलाय दे खोन्थाहरदोल'। दासो नोंनि गार्लफ्रेन्ड नामा ब्र'? उद आं मिथियालै। आङो खर' गाज्रि बायदि जालाय लांदों मिथिबायना। हमनो हायासै आं सोर बेलाय सोरबा हौवायासो जाफैखो ना हिनजाव मासो जाखो। ओमफ्राय आंजोंनो क्लास समान फरायनाय होनदों। ओमफ्राय आङो गोसोआव गैला आरोना खम बोसोर थांबाय। 12 माबा थांबाय खोमालै 16-17 थांबाय खोमा आंनि लोगोबाबो खमबाबो 12-13 13-14 बोसोर जाबाय खोमा। ओंखायनो सिनायलायाखिसैना आंबोथ' बायहेरायावसो खारग्रोनो नालाय। दा बिस्रा सिनायैनि थाखाय बिस्रा दुखु मोनबाय जानो हागौ सिनायासै आरोना। आंबो सिनायमोन होनदों जिखुनु ओमफ्राय सोर जाखो आं हमनो हायासै। आंखौहाय नामा ब्र होनदों ओहो बै नागिरनायनि थाखाय सोरनि गामिया सोंदों ब्र'। बै सासे मानसिनिखौ होनदों। आंखौ माने ज' फरायदोंमोन नालाय आंजों मोनसे स्कुलाव बेखौ होनदों आरोना। ओमफ्राय अबे स्कुलाव फरायदों सोंनो जाखो माबा दालिमि नों बबे स्कुलाव फरायामोनलाय? दालिमे थांखोना माखोथाय ना पारमिसना नाम्बार लालायदो नोंस्रा आं ओंखारबाय होनदों आयै सना। ओमफ्राय मा होनदों? सोरनि गामिया सोंदों ब्र' होनदों ए बै जोंहा दालिमिनि गामिखौ सोंदोंमोन आं। दालिमियाथ' आंनि बिनानावसो हाबा जाबाय बियो। बेसो बायदि मोनदां बेसो फिदिंगासिनो आंखौ। दालिमि बर' बेनोथार दालिमि बर'थार। बेनो रावबो नङा आंनि बिनानावसो। इमान फिदिं फैबाय बिसोरो आंखौ इन्टारेस्ट खालामनो।
आंखौ फिदिंदों बे नांगौ समाव फरायनाय नालाय बेनो जागोन दालिमा होनो दालिमि लादों नामखौ ओमफ्राय फेसबुकआवबो दालिमिखा बेना फेसबुकनि नामा दालिमिखा खम जारला बिनानावफ्रानो बिदि जंखायफैयो आंखौ आं फैफेरा मैया फैदो आंनाव लोगो मोननानै खम जाला जारला जारला महा जारला जारला महा जारला भाबिसना थांखो ना माखो खमनो हरलाय एखि मानो गारलांखो नों आंखौ हो मानो ओंखारखो नोङो खिन्थासै नों आंखि हो खोन्थाहरलाय नायलाय जोंथि नायलाय आंखौ बिराद दुखु खालामलांसै बियो नाम्बार बियाखै ब्र' नाम्बार बियाखै ब्र' बिदोंमोन ओमफ्राय गावनो हरनो होनदोंमोन ओमफ्राय गिबाय आङो आंबो गिबाय गावबो गिबाय आरो नाम्बारखौ बिलायदोंमोन दा गिबाय हरलायनो माने लाइफआव गिनांगौ होननानै हरलायासै आङो गिबाय आरो मिडियासो नालाय बि ओंखायनो गिबाय ओमफ्राय बै कमेन्टआवबो हरजाया नालाय ओमफ्राय आंना फेसबुक दङ आरो ना नाम्बारखौ फेसबुकाव मोननो हागोन आरो आं होमबासो बिफाङाव थानायसो फटकआ जोंथि सना दे खमनो हरलाय फामि नों गैयाबाथाय आं दोनबायबो नों गैयाबाथाय दोन ए दं सना ना आदसा आं दोनसै साननानै एखे नों गैयाबाथाय दिनावनो खाना मेगनानो गैला आंना मेगनानो गेवला आं नोंखौ सोंदोंब्रा सना नोङो ओमफ्राय लाइभबो फैनो हानाय नंला नों बेयाव थांबा बेखौसो सिन्था खालामदों आं नोंखौ आंनि लाइफआवबोथ' फैनो हानाय नङा नोङो टाइमबोथ' फिक्स खालामनो हानाय नंला जुदि थाङोबा बेनि थाखायनो आङो नाम्बार बियाखै ब्र' बियाखै अ अन होनदों अके दे ब्र' ओंखाम जानोसै आं दे होनदों ए दे आङो खामानि पस्ट खालि जाबायबा थांगौमोन आरोना पस्ट खालिबा नों खबर हरबानो जाबाय नङा माथो आदा नङा माथो आदा नङा माथो आदा ओइ सना एखे बिदि नङा सना मा होनदों नङा माथो आदा होनदों आदसा एखे नों ओमफ्राय फैनो हागोन ना हालालै एखे थाङोब्ला जुदि हजों थाङोब्ला नों फैनो हागोन ना हाला सोंथि नों फैनो हागोन ना हाला सना जुदि थाङोब्ला आरो ना फिक्स खालामनो हानाय नङा ने टाइमखौ मिथिया जेबो बुंनो हाथ'वा होनदों अ बेखौनोथ' नै दासो दामगादों सङाबो दासो सिरि स्रां खोमा रिं मारिनाय बायदि मोनदों ओमफ्राय मा होनदों मा टेनसन जादों नों एखे बेनि थाखायनो ने हो एखे आंनासो स' जायाखै र' एसे थाबायना फामि थांखो ना माखोलै एखे आइया
अ थेंक इउ फैदो फैदो वेलकाम वेलकाम नेट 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 प्लिज सना खोनाबायना आखि खोनाफिनबायना सना ने नों बेस्थ' नङा ने सना दे आंनाबो जोबखासै गड नाइट आदा थब्ल सना नोंना जोबना सना होनबालाय खोनादोंना खोनायाखै नै एबार फैफिनबाय आरोना दसेनो आंबो साइलेन्ट जाखाबाय मबाइल सेरनो हाखाला बारा अके ओमफ्राय ओंखाम जाबाय नों सना हा अके ओंखाम जाबाय सना ओंखाम जाबाय नों ओमफ्राय सेरनो हाखाला आरोना ओंखाम जाबाय आरोखि मा ओंख्रिमोन नोंसिना हा जोंना ओंख्रिया माबा मुला फुलकबि आलु खख्लिंसोमोनलै सना मा ओंख्रिमोन नोंसिना होनदों हेल' नार्जारि हिरवेन क्या बाना राहा है ओमफ्राय सना नोंना मा ओंख्रि होनामोनलाय एखे बावबाय आं दे सना आयौ नै आखाइया गुसु जाजोब्बाय जायाखै जानोसै ए सना ओमफ्राय आं नोंखौ बोरै लोगो मोनबावगोनलै होखे आं नोंखौ बोरै लोगो मोनबावगोन सना हाइ फेशन श' जायाखै होनदों औ अके बहा लोगो मोनबावगोन आं नोंखौ आंथ' लोगो हमनो हानाय नंला खबरबो मोननाय नंला टमेट' मटर ना आयै दे गोथावलै सना एसे खुसि मोनलै सना बेसे खुसि बेसे गोजोनमोन अके गोजोन खुसियानो लाथ्र' हायिमोन मुझे क्या करता हूँ होननाय बायदि टमेट' मुझे भी दो मुझे भी दो लोगो मोनला गाबोन बेलासियाव लोगो मोनगोन लोगो मोननो हागौ दे सोरनाव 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 अके फेसन जुरुर देगा होनदों अके फेसन जुरुरि देगा आदसा मुझे भी देगी दुंगी मुझे भी देंगी आदसा दुंगी होनदों खना बला आदसा खाना बला आदसा खाना केले ना आदसा सोरनियाव लोगो मोनगोन सना गाबोन हा नों एलबि होबा हाबनो नाजागोन बेलासियाव थ'ल' फुङावथ' हालाना खिनो फेसन दिनै फुङाव हानाय नंलाना होमबालाय आं दिनै गोदो उन्दुलांसै आं फेसन हाय उल्था आदसा खोनादोंना सं दामदोंना रायज्लायनाय माथो अके सानाव हाया आलासि फैगोन सानाव हानाय नङाना होमबालाय आं बेलासियावल' होनसै होमबालाय आंनाबो माने एमबिया थागोन आरोना रावनावबो बेरायनो मोननाय नङा आरोना मानोना नोंबो बेरायखाला नालाय आंबो दोननोसै आरोना नोंनि थाखाय फेभराइट खालामनानै लासां गाबोन सानसे समफोर नों ओमफ्राय हजों थायोबाथ' होनो हानाय नङाना आरोखि हजोंथ' नोङो संखांनानै जाखांबानो होनो मोनगोन बादि मोनदां नोंखौ सानाव हाया आलासि फैगोन आलासि थांबा आंबो न'आव थांसै हा आदसा आलासिया बेयाव फैगोन नेक्स्ट होमबा नैबेयाव फैनानै आलासि थांबा नोङो न'आव थांसै बिदि आदसा आलासि थांबा आंबो न'आव थांसै खाना कितना बाजे के खाते हो आप नार्जारि उसका अभी 8 बजे को खाएगा अभी खाने वाला है फेसन श' थोद होनदों आदसा खाने वाला औ औ बाव आलासि फैगोन आदसा ओंखायनोथ' दे आङो गुदुं थफि हमदोंलै नै एसे गस्ला गुदुं हमदांलै सना सना साला आंनि बिब'सो मोनगोनलै दहै मासो मोनगोन आंनि बिब'सो मोनगोन दहैना एखे खम जारला बिब'फ्रानो बिदि थगायो दा खम जारला बिब'सो बियो दालिमिया बिब' सोगोन आंनि असे बिब' खम जारला
बिब' बिब'सो जागोन मिथिगौ इमान फाग्ला खालामखायो बिसोर आंखौ नाया लाइभआव फैनानै बिब'सो जागोन बिब'सो जागोन दालिमै लादों दा रेस्ट गैया आंहा दिनैबो ग्रोब ग्रोब औलै सना नोंहाथ' बिदिनो एफा खस्थ' मावनांगौ ने आरोखि अखा ओके आ जाओ हाँ ठीक है टिंगा ब्लॉक आप सेली हाँ सेलिंगी खाने हाँ हाँ मुझे खा लिया है मुझे मिथिया सोर बेबा होनदों आंनि बिब'सो बिब'सो जागोन आं एबारसो मोनथिदों आरोना मैयानिफ्रायसो फैजेनदों नालाय बियो जंखायफैदों बियो माने गावनाव फन हरैनि थाखाय रागा जोंनाय नालाय माने हायोबा लांफै होनलायलायदों नोंगौ बेनो बिब'सो नामाबो एखे जाहैदोंना एसे मिथिया सोर खम जारला बिब'फ्रानो बिदि होनो आयौ फेसन दा आएंगी फेसन स' होनदों गुमै यूमी कितना यूमी खाना बना है अच्छा क्या क्या बोला था मुझे कुछ मालूम नहीं है क्या बोल रहा है अरे यूमी खाना बनाता है ये क्या है वो यूमी जोंथि मा अके देनां मेगनखौ बोरै नायगोन नों एखे आंनि थायोबा ओरै ओरै नायगोन ना मानो एखे खोन्थालाय ओरै ओरै नायगोन नोङो ओरै नायसै मा होनदों बोरैबा गुजुस्राय मोनदों आपने क्या बनाया खाना में दिंगा अच्छा दूगा अच्छा मेरा आलू और मूल कुछ नहीं है उसका आलू लाबड़ा खाना बना के खा लिया और मिर्चा पत्ता बना के खा लिया mana जोंहा सना खाके बाथेगा फेशन शो ये महाया नहीं अच्छा या नहीं अच्छा थोर मामा खनदां बोरै नायगोन नों आंखौ ओरैहाय नायगोन नामा नाखि ओरै नायसैने मेगन खनाजों मोखांजों मोखां ओरै नायसैने होमबा आयौ दाबायदियाव बोरै नायगोनलै एखे मोखांजों मोखां ओरै नों नायहाबगोनसो नामा थोद होननानै फेशन शो होनना गाबबाय मानो गाबखो क्या हुआ नार्जारी मालूम नहीं वो रो रहा है क्या खुशी नहीं मन हो रहा है अच्छा उसका खुशी नहीं है लेकिन थोड़ा सा दुख मिल गया ना दुख हो रहा है इसके लिए खुश नहीं है इसके लिए रो हो गया तो थोड़ा नहीं ज्यादा रो रहा है कि ये ज्यादा हो रहा है यो रो रे मेरे को बात का बुरा लगा ना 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 मैंने कुछ गलत बोल दुख किया नहीं नहीं आपका नहीं उसका घर पे तो रहा है प्रॉब्लम हो गया ना इसके लिए दुख रहा है उसको जाने के लिए माना किया था और जाने के लिए बोला था आने के लिए बोला था और उसकी बात जाना देने के माना क्या है इसके लिए डिवाइड 50-50 में रहता है लेकिन उसका क्या करे आदमी एक है ना एक आदमी का दोनों सेम नहीं होगा ना दो नहीं जाएगा ना इसके लिए ऐसे ही प्रॉब्लम हो गया क्या सिरि खावनानैसो लायगोन नामा आं मालाबा दासो खावनानैसो ग्रोब लायसै नामा मा होनदां नहीं फैशन शो आपको मिलकर
तो इंटरेस्ट लेता है ना क्या? वाह! मैं बोल के दिया है ना, वैसा ही है सेम। चुप चुप थब्ल' सिरि था। अच्छा दे सुना दे बुंलांनोखि बुंला। मुझे भी बोलेगी खूब हिरुइन नार्जारी जिया आच्छा सं दामबायलै ना सना खोनादोंना खोनायाखैलै एखे आंनि फेभराइट। आं बिराद रायलायनो गोसो जायोलै ओमफ्राय जोंहा टाइमखौनो मोना आरोना। बिदिनो माने माथो खालामनो खाफालाव गैयाबालाय रायलायनो समखौ मोना। लाइभ फैबाबो बेनो मालायनाव रायलायबाबो बेनो समा थोआ आरोना। नहीं बोल सकता रे लाइवफोर हाँ नहीं बोल सकता लेकिन कैसे बोलेंगे ना लाइवफोर में जिंगा ब्लॉग हेरो अच्छा मुझको हेरो बना लिया है क्या? अच्छा थैंक यू ओके तो मुझे कैसे पता चलेगा जी हाँ इसके लिए शुभ रहता है ना वो तो भी रोने वाला इमेज दिया है क्या करेगा ऐसा ही होना चाहिए क्या है ना। आप फेसबुक चेक करते हो क्या? हाँ हाँ किसको बोला था उसका फेसबुक नहीं। आप फेसबुक यूएस करते हैं क्या? मुझे फेसबुक भी है इंस्टाग्राम भी है लेकिन वो दोनों के भी छोड़ के मैं यूट्यूब पे एक्टिव रहता है इसको छोड़ के। लेकिन इधर से जाएगा तो बहुत ज़्यादा एमबी ख़त्म हो जाएगा बराबर इसके लिए मैं यूट्यूब और फेसबुक इंस्टाग्राम और फेसबुक से एक्टिव नहीं रहेगा। ओमफ्राय सिरि थादो थब्ल' गाला नोंनि खुगाया लाखोमा रोङा होनदों दे सना दे सिरि थागोन आं खोन्थादोंसो आरोना। नहीं मैंने कुछ भी नहीं है करता ओनली व्हाट्सएप यूट्यूब हाँ गुड जिंगा ब्लॉग जी हाँ सं दामबायलै गोसोफोरानो गोजोन गैयाब्ला गोसोआव बहाथो सुखु फैबावगोन मेथाइसो खनग्रा जानांसिगोन। ओके नार्जारी तू आप मुझे कैसे बताएगी कि क्या हुआ है आपके साथ? अरे बाप लाइफ में इसको बोलेगा तो ज़रूरी है लेकिन फ़ायदा बोलेगा तो कोई हेल्प करेगा इसके लिए बोलना मत चाहिए बोलना मत ऐसा ही होना चाहिए ना। कुछ नहीं है मैं हैप्पी बर्थडे ऐसा ही है अब जैसा ही खुश है उसका भी जैसा ही है। मिनिदोंना आखिया मुझे पता है कुछ तो प्रॉब्लम हो घर की सभी तो ऐसा ही है घर पे तो बहुत ज़्यादा प्रॉब्लम होगा सभी आपका भी होगा और दूसरे का भी होगा प्रॉब्लम तो हो जाएगा ना। लाइफ में तो एक नहीं होगा तो एक होगा कि नहीं होगा हो जाएगा ना प्रॉब्लम तो सभी को ऐसा ही होगा। प्रॉब्लम नहीं होगा तो कुछ काम करने के लिए मन नहीं होगा ना। ओमफ्राय हैप्पी हो तू हाय से और मुझे कहा खिलेगी आपको हाथ के हाँ आपके हाथ का हाँ खुश नहीं हुआ है फैशन शो हाँ होद बिराद सं दामबायलै मावजि आम जाओ खाने के लिए रेडी है जी हाँ आ जाओ खाने के लिए रेडी है जी अच्छा मुझे भी जा रहा हूँ ना जा रहा हूँ ओइ साला दामगासिनो हामि जानो थांसै होमबा नायलाय एमबि जोबदों होननानै बिदि थायोबा नेट नांनाय जायगायाव माबायदि जाहैनो
बिराद मोजां नांनानै होयो साला आजाव चलो मैं आ मैं आएगा अरे जी अच्छा अरे बाप रे बहुत स्पीड से आ रहा है क्या अरे पैदल से रन करके आ रहा है बाप डोंट रन स्लोली आ जाओ इतना कितना स्पीड आना पड़ेगा क्या मिलेगा चलो इतना जल्दी रन करके आ रहा है क्या खाने के लिए कोई भी नहीं खाएगा कुत्ता भी नहीं है बिल्ली भी नहीं है आपकी खाना तो हो जाए है ना कोई कुछ खाता नहीं है धीरे धीरे से आ जाओ इतना जल्दी से खाना खाने के लिए आएगा क्या बाप रे बाप नै जोंथि सना फामि सना दासो 90% हाबदों आंनाव नायलाय 90% हाबबाय सना आंनावबो दे समान समान जाहैसिगोन आरोना चलो आपसे सोलो ना दिङा ब्लग हिरोइन सनसला कल कल आन्दा गन रहे हो दिङा ब्लग आदसा सोरनि नटिफिकेसन फैदों एखे लाइभ नटिफिकेसन फैदों माबानि कनिका ब्लगनि नायनां कनिका होननाय सासे दङ बेनि नटिफिकेसन आंनाव फैया ओंखायनो आं थाङा बेनाव फैबाबो थाङा आं बेनाव साला 10 बार गाहाम होयो बेयो सानसेयावनो थाङा आं बेनाव आंनावनो फैया बियो नायलाय खनसेबो नुजाफैया बियो आंखौ एक्टिभ खालामाखै बेखौ आं आनसार्ट खालामसां आनसार्ट खालामगोन आं बेखौ आंनाव फैया आरोना बियो सानसेयाव 10 बार गाहाम होयो बियो साला सोरनि नटिफिकेसन नों खोनाहैदों एखे आदसा नंगौसो ना होनदों हीरोइन किधर चला गया हीरोइन ये है आ रहा है वो है ना ओरिजिनल का वो है होनदों हाय फेशन श' हाय बोला था ओमफ्राय सना ओंखाम जानोसै जोंथि एखे नुदों नुवाखैथाय सना ओमफ्राय नै मोनाबा नैबाव खुगा खुयोलै एखे भिडिअ माबायाव मानसिखौ मोजां नुनो नागिरा फुगाराबा ना क्या मैं आया हूँ आदसा आया हूँ ना माबा एखे नों माला फैफिनगोन खोन्थाहरलाय दे आंनो बेयावनो माला फैफिनगोन न'आव जुदि थांनाय जायोब्ला माला फैफिनगोन बे फैफिननायखौ खोन्थादो आरोना सानबेसे एखे सानबेसे थागोन 3 थारिखआव लास्ट डेट ना 10 आव फैफिनगोन दे सना दे गोजोननाय मोनबाय आं दिनैसो मा थांबायना गाबोन 31निफ्राय 31 1 2 3 आयो जि गोबाव मोनसैलै बेखौ थैहाबनाय बायदि मोनथारसोलां एखे बे समावनो थैहाबनाय बायदि मोनगोनलै आं लोगो मोनाबा बेखौनो बोसोरसे जानाय बायदि मोनखागोन आरोना लोगो मोनलायाबा खम जारला बोरैबा मोनलायलायसै ओरैनोबा सानसेयावनो बहा थांखो बहा माखो सोरनाव हाबखो बिराद नागिरो निउ इयार गुवाहाटियाव जासै आंना दे जादो सना बेयावनो आंबो गामियावनो एसे न'आवनो जालाबायसै अमा जानाय जायोना बयलार जानाय जायो बिदिनो सानैसोजों जानोसै बिमा फंबायफोरजों ज'नो न'आवनो जानोसै आं अहायथो ओंखारबावनो मालाय लोंग्रा जालाफोरजोंलाय न'आव संना जानोसै आरोखि ना जाया होमबा 3 आव फैगोन 3 आव फैयोब्ला नोङो 4 आवबो रेस्ट मोननाय नङालै एखे आयै गाननाय जोमनाय सुनाय जाफैगोन जि जोम लेथ्रा सेस नों जिरन गैयालै एखे मासे खाफाल गाज्रिलै नोङो जायालै एगजामनि
थाखायसो थांनाय जागोन औ होमबाबो बेयावनो जानाय जाहैबाय आरो ना आरोखि गुवाहाटियाव माने नों बेयाव संदो खावदो जाहैदो आरो ना न'आवनो जादो नोंबो आंबो न'आव जागोन आरोना बिदिनो निउ इयारनि बरायनांगौना आरोना गोदान बोसोरावहाय खनसेखौ जानांगौ आरो जिखुनु बेदरफोर जादो गोथावनो आलुफोर संनानै एवनानै फ्राय ना मा होनो सना एखे फेशन शो चला गया क्या अभी क्या कर रहे हैं पेशाब करके चला गया क्या फैशन हेलो फैशन जी अरे वो पेशाब करने के लिए जा रहा है क्या बहुत बहुत क्या बोलते होनलाला जायालै एगजामनि थाखायसो थांगोन होनदां दे सना ट्रेन सायाव निउ इयार 1 थारिखआव ह ट्रेनावसो आरोना होमबा नों गुवाहाटियाव थाङोबा र' नों बबे ट्रेनखौ गाखोगोन लकेल ट्रेनखौसो गाखोनांगोन नों क'क्राझारावसो गाखोहैनांगोन नामा नों बहाय गाखोहैगोन नों बासुगावआवलाय मा ट्रेन मोननोसै बङाइगावसो थाङो नामा क'क्राझार नङाबा बङाइगाव बेयावसो गाखोहैनांगोन क'क्राझार नङाबा बङाइगाव पकेरावलाय बहासै लाखियाफोरा थांफाया इमारजेन्सियाव गाखोनो हागौ 7थायाव नों बहाय गाखोगोन क'क्राझाराव ना बङाइगाव आंथ' जेरावखि थाङा बङाइगावसो गाखोयो दिल्लीयाव थांबाबो बङाइगाव ओरै साइडजों थांबाबो बङाइगाव थांदों आरोना ओमफ्राय जुदि गुवाहाटियाव डाइरेक्ट थाङोब्ला आङो जोंनि नैबे धुब्रि ट्रेनखौ गाखोयो आं धुब्रि ट्रेन इमारजेन्सियाव गाखोजायो आयौ इमारजेन्सि इमारजेन्सियाव गाखोयो हागौ आं 7थायाव आयौ सना बिदि होनाङालै एखे इमारजेन्सि नङा होनदों आरो नामा आदसा मा लांफायोबा थांगोन आं लांफायोबा थांगोन आंखि टेनसन खालामनाङा जुदि लांफायो अब्ला थांगोन आं मानसि नांगौबा थांगोन आं हेपि निउ इयार पार्टि या हैप्पी न्यू ईयर हैप्पी न्यू ईयर पार्टी करने के लिए ट्रेन में जाके इधर बहुत ज़्यादा दूर से पिकनिक खाना पड़ेगा पिकनिक पार्टी खाना पड़ेगा लांफायाहां आन्दायबा लिंहरगोन होनदों आदसा लांफायाहां आन्दायबा लिंहरगोन आदसा नोंसोरो आन्दायहैगोनसो जाहैबाय आरोखि लकेसनानो खोन्थाखायो माथो सना लकेसनानो खोन्थाखायो थांगोन आं दसेनो सहैयो आं जै थांनांगौ दसेनो सहैयो आं थांनांगौबा दसेनो सहैयो नार्जारी क्या बोला नार्जारी के घर की पार्टी खाना सोलो डिंगा ब्लॉक ओहो उसके घर पे नहीं है वो दूसरा जगह में जाने के लिए मन हो गया कल आना दाउ खासि हमबाय खरिसे फेसन श' आदसा गोथावथार दे आन्दायबा लिंहरगोन होनदों दे खिन्थु लेंहरोब्ला आरोखि ना कन्टेक्ट खालाम आरोना लाइभ भिडिअ हरबानो जाबाय आं नायनानै आङो डाइरेक्ट थांगोन आरोखि आन्दायबा लकेसनाव थांगोन आं लकेसनजोंनो बुंजोबनो हायो आं अबे एरिया अबे जायगायाव थाखोमादों लकेसन मोनबानो हाबाय आं अबेयाव थादों बेलाय खम जाला
करोगे मेरे आप करेगी मेरे एट पार्टी हाँ एड करेगा ना बोलावंगी हाँ बोलावंगी थब्ल' होनदों औ मिनिबायसो थांनो हायोब्रा आङो एखे हायो फेशन श' हास्राय थब्ल' मा मतलब तो बताओ जी हाँ थब्ल' का मतलब तो बताओ जी अच्छा थब्ल' था वो पानी से फुल होता है ना और लोटस से ना पानी से वो लोटस का ना उसको थोबलो बोलता है बोडो भाषा लैंग्वेज में ये फ्लावर है थोबलो हाँ थोबलो दong में रहता है ना वो फ्लावर इसको थोबलो बोल रहा है ज़्यादा अच्छा ब्यूटीफुल देख रहा है ना ये रेड कलर बहुत ज़्यादा फुल होता है वो लोटस का ओ वाला थोबलो लगा लो आपके हर भी हीरोइन अच्छा इधर से थोबलो लगा लो आपके हर भी हीरोइन अच्छा इधर से लगा के फुल ब्यूटीफुल दिखेगा ना अच्छा हाँ खान के पास हाँ इधर खान के पास अच्छा है मेरे हेयर पे ऑलरेडी रहता है इधर से खान पे थोड़ा साइड में रहता है खान के पास हाँ इधर ये देख रहे हैं ना इधर से मालूम पड़ेगा सोना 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 जोनोम मोनबाय जेबोला बे गुवार बुहुमाव नोंनि आंनि अनलायनाया जुगे जुगेनि क्या बोला हंस रहा है अच्छा मुझे देखना ना आपके यार भी थोबलो अच्छा मुझे अच्छा मुझे देखना ना आपके हेयर भी थोबलो अच्छा ये है हेड भी थोबलो मेरे लाइफ में आना मैं देखिएगा आपको फैशन शो हाँ हास्राय बायसोआ होनदों मिनि बायसो नामा खिया मिनि बायसो गोजां बोथोराव बारा दुङालै ओके आ जाएगा ओके आज फर्स्ट तो द कम एम बिजी होगा हाँ ओके आज आया था मैं फर्स्ट तो द कम एम बिजी होगा अच्छा मुझे क्या बोलूं पता नहीं हुआ मालूम नहीं है क्या बोलता क्या बोल के दिया है पता नहीं है ओके आज आया था मैं फर्स्ट टू द कम बिजी होगा ठीक है तुम लोग को मेरे हेयर पे अच्छा ओहो आज का फर्स्ट टाइम आ रहा है ना उसके पास इसके लिए ज़रूर देखा है क्या ठीक है अभी हो गया मालूम हो गया ज़रूर देखिएगा तुम लोग को मेरे हेयर पे हाँ इधर से ना हेयर पे
कान पे साइड में रखा हुआ है ना। ओमफ्राय मिनिदों ओके मैं तो आपको भी दिखाऊंगा हीरोइन नार्जारी जी। अच्छा हाँ देखिएगा, हाँ देखिएगा देखिएगा सभी को देख जाएगा, देखने के लिए मिल जाएगा सभी को है ना। ओमफ्राय हाँ ओखिलै जोंथि खम जारला नोंसो मा बुंबावगोन होननायसो जादों। ओमफ्राय खयथायाव जागोन नों ओंखे? नों बबेयाव दं दे रायलायलाय मोजां खोन्थाहरदो दे सना। कितना ब्यूटीफुल है हीरोइन, बहुत ज़्यादा ब्यूटीफुल है रे बाप रे बाप। बाप रे बाप मेरा बहुत ज़्यादा पसंद हो रहा है, लेकिन वो फेस देखेगा तो मेरा दूसरे को लेके जाने के लिए मेरा सोच रहा है वो दूसरे आदमी के पास जा रहा है क्या, उसके मुझे हर अंदर में सोच रहा है यार ना, सोच रहा है कोई आदमी लेके जाएगा तो मुझे क्या करेगा। इसके लिए मैं इसको ड्यूटी करता हूँ। बहुत ब्यूटीफुल है हीरोइन साले। ऐसा ही करेगा आदमी लोग। इसके लिए वो ज़्यादा ब्यूटीफुल क्लीन करने का मोड बोला था उसको। मेरे लिए बहुत मुश्किल होगा ये ब्यूटीफुल हो जाएगा तो। इसके लिए बाद में ब्यूटीफुल होगा तो मुझे कोई प्रॉब्लम नहीं होगा। ओमफ्राय मा होनदों कितना ब्यूटीफुल बहुत ज़्यादा है रे बाप। जिंगा ब्लॉग हीरो भी हैंडसम हो, हाँ बहुत ज़्यादा हैंडसम है, मैं देख लिया था ना लास्ट में, लेकिन वो मेरा नेटवर्क प्रॉब्लम हो गया, अच्छा से देखने के लिए मिला नहीं आज भी। ओ दो उसका पहले दिन बहुत बढ़िया देख रहा है वो, प्यार लावली पिन के क्रीम मेकअप करके आया ना लाइव पे, उस दिन के बहुत ज़्यादा ब्यूटीफुल देख रहा है उसको साला। जिंगा ब्लॉग मा ब्यूटीफुल भी ब्लैक ब्यूटी हु फैशन शो, अरे बाप इस गलत बोल रहा है रे, गलत बोल रहा है वो। गाली दिया। मैं ब्यूटीफुल नहीं, ऐसा मत बोलो। बेरोइन जी आपको किस खाला मत बोलो, हाँ नहीं ये खाला नहीं है रे बाप रे, खाला नहीं हो साला। खाला बोला है क्या, खाला जैसे ऐसे ही खाला होगा तो मेरे मेरे लिए बहुत बढ़िया है। खाला होगा तो बहुत पसंद होगा मुझे, इसको बहुत पसंद होगा, मैं प्यार करता हूँ। खाला होगा तो दूसरा आदमी खाला होगा तो लेके जाने का मन नहीं होगा ना मुझे, लेकिन मन हो जाएगा लेके लेके आने के लिए। इसके लिए खाला होना चाहिए उसको, मुझे भी खाला है ना, इसके लिए उसका भी खाला होना चाहिए। बराबर होगा मेरे लिए। मंडे की फैशन शो, हाँ। ओ, हाँ ऐसे हो शामिल करो, हाँ शामिल करो, हाँ शामिल करके रखा हुआ है मुझे इसको। हाथ में थोड़ा सा बांध करके रखा हुआ है, ये देख के इधर से वो बांध करके रखा हुआ है इसको। ब्लॉक करके थाली मार के ब्लॉक करके रखा हुआ है इसके लिए। दूसरे साथ में चला जाएगा क्या, मुझे भी इसको सोच रहा है ना, इसके लिए क्लोज करके रखा हुआ जाएगा तो उसको खाला करना पड़ेगा। फैशन शो में तो दुख में भी हंसता रहता हूँ, लाइफ में हाँ हंसता रहता है। अच्छा सेम शाम में भी दुख में एकला मैं रोता हूँ और दोस्तों दोस्तों के सामने हंसता हूँ। फैशन शो मैं तो अच्छी हूँ ही हूँ ना, हाँ हाँ फैशन शो मैं तो अच्छी हूँ, अच्छे ही हूँ। हम्म, हाँ आप अच्छी है, हाँ बहुत बढ़िया है बढ़िया है। सोना हाँ ओके
नों माला जागोन सना ओंखाम जायाखै नों सना हा ओमफ्राय अहाय दं नोङो सोंदोंमोन आं नोंखौ नों न' सिङाव दंना बाहेरायाव दं एखि मा खालामदों खयथायाव जागोन दे नोंजों स्राय रायज्लायनोसां खनसे हाँ आप अच्छी है जिंगा ब्लॉग भी बहुत अच्छा है जिंगा ब्लॉग भी बहुत अच्छा है नहीं नहीं मुझे अच्छा नहीं है मेरा ब्लैक है सेम टू है वो उसका जंगटी है ना उसके पास सेम है मुझे भी ब्लैक ब्यूटी हाँ ऐसा होगा फैशन शो अपने दुख सोशल मीडिया में बताएगा तो लोग मजाक मजाक बनाता है रे फैशन शो हाँ मजाक बना रहा था दसे उनाव जासै थौल' दे सना हाँ नजर जी दुखी कोई ही समझाता है बाकी सब मजाक मजाक बना के हंसता हो हाँ ऐसे ही हंसना पड़ेगा मजा बना के हंसना पड़ेगा ऐसे ही सभी लाइफ को क्यों ऐसा ही दुख होना चाहिए है ना हंसना पड़ेगा अच्छा ही रहना पड़ेगा आदमी मर जाएगा तो कैसे मजाक करना पड़ेगा ऐसा ही लाइफ रहेगा तो मजा करना पड़ेगा ना लाइफ जीवन में बहुत बढ़िया बात किया है आप आज के हाँ फैशन शो इसीलिए तो हंसते हंसते रहता है सोशल मीडिया पर हाँ सही बोला हंस रहा है ये देखो खाथियावबा फाग्लि खुदुमफ्लांगौमोन आं ओके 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 क्या बोला हंस रहा है हंसी मासो करने पाती ही जिंदा रहना के लिए हाँ जिंदा रहने के लिए वाह ऐसा ही होना चाहिए फर्स्ट भी अकेले मैं कभी रोना जा, आ जाता है हीरोइन मासिबां दामखोरा दावरावलाय जोंथि सना माथोबाव ने अके हरलाय मेसेज हरदो आन्थाखो दे मेसेज हर दे मेसेज हर जिंगा ब्लॉग आप आसाम में कहाँ से हो ओ मैं घर पे है असम में बाहर नहीं है मैं मेरे घर पे हूँ असम में घर का मालूम होना चाहिए क्या आपको लेकिन उसका घर पे सामने है जंगटी का घर का सामने है उसका ज़्यादा दूर नहीं है लेकिन सामने है जाएगा तो साइकिल से जाएगा तो मिल जाएगा साइकिल से चले जाएगा तो मिल जाएगा ज़्यादा दूर नहीं है उसके थोड़ा सा जाएगा तो मेरा घर मिल गया सुना नों ओंखारलांबाय नामा मेरा एमबी खत्म अच्छा सही क्या बोलो ओके पर कौन सा गाँव ओ टिपकाय मैं वाईफाई मिला अभी कि आच्छा नंगौ ओइखि आं न'आव थांनि सना दे नेटआसो नांगोन ना नाङालै एखि नाथाय दा बेयाव नांदों आरोना आगै होनदों आयु प्रिया बाजै हेलौ प्रिया बाजै नोंनि लाइफआवहाय आङो थांबाबो माने ब्लु गैयाबा हाबनो हाया आरोना एखमबा लाइभ नुलाबायोमोन आं वाईफाई लादों होनदों गाव कौन सा है टिपकाय मैं वाईफाई मिला है आगै होनदों वाईफाई लादों आं दासो थब्ल' गाला आयै सना बिराद मोजां मोनो दे आं नोंनि हेफाजाबावनो थैनो बायदि इन्टारेस्ट थायो आं दै बिरादनो ओमफ्राय लाइक थेंक इउ जोंहा प्रिया बाजै थेंक इउ स'
माच प्रिया बाजै जोमावा दा दै सानस्रिनो फैयाखै नामा दिनैलाय? प्रिया बाजै खम जारला कमेन्टफ्रा जोंहा सनाया लाभ हरदों नाहरदों आरोना आं उन्दुलांफ्रामगो एल-बि होबा हा हैद मोजाङै गाननानै उन्दुलै बाजै लाइभ होबा बोरैबा जालाबायो मोजां गाननानै उन्दुखा खम जारला ओरैनोबा मेगनफ्रा ओरै रोजोब लाइभआव ओंखायनो आं मोनानि एल-बि आव बारा हाबा आरोना गियो आं ओंखायनो मोनानि लाइभआव बारा फैलाबाया आङो मेगनफ्रा ओरै ओरै जाजोबो खम नङा मानसिफ्रा बिदिखौसो नागिरखायो ना मायोथाय आब' प्रिया मा ओंख्रि जाखो होनदों जानो मा ओंख्रि जाखोथाय मा सेलुट मैं चलता हूँ हीरोइन आपके हाथ में खाना खा के अच्छा लगा और बात करके भी अच्छा ठीक है थेंक इउ ब्लु गैयाब्ला हाबनो हाया माने आं रावखौबो ब्लु होखाया आगै नंगौ माने आं रावनावबो ब्लु गैयाबा हाबनो हाया आरोना आंनि चेनेला माबा प्रब्लेम जानानै थाखो ना माखो रावनियावबो हाबनो हाया आं ब्लु गैयाबा आरोना ओंखायनो आंना कम्पालसारि ब्लु थायो आरोखि माने दानि जुगाव माने आलदा आलदा फैबाय आरोना गोजौनिफ्राय बिदि जाजोब्बाय बिराद जारला ब्लु गैयाबा खिन्थु मोनसेल' नुगोन आंखौ हाइ होननाय मोनसे आखाइ फावल' ओरै बे मोनसेल' नुगोन आरोना बेनि उनाव नुला आयै आगै दिङा फैदों बेयाव ब्लु होबासो नुजोबगोन आरो कमेन्टआ बेखार थांगोन आं लिरनाया बिदि आरो बाय बाय जोंहा फेशन शो थैंक इउ सो मच बहुत समय से मेरा फर्स्ट लाइव स्ट्रीम में रहता है ना इसके लिए आपको बहुत बहुत धन्यवाद दिया है थैंक यू सो मच बाय बाय थैंक्स यू सो मच फेशन शो अके होनदों आदसा वेलकाम एसाखै आलुजों जेबो मोनजाया हा एसाखै आलुसो आं जेबो मोनजाया लोमजाना आयु नों लोमजानानै दं आयु बेसे गोबावसै हिर'इन हा आं लाइभ होबा फट'सो होना होखायो थिग दं दे थिगैनो दं मानो बिदि जाखो होनब्ला नोंनि चेनेला होनदों मानसिफोरनाबो बिदिनो ब्लु गैयाबा हाबनो हाया आरोना बिराद जारला कमेन्ट लिरनो थाखाय प्रब्लेम जायो आरो माने ओरैनो बेखार थाङो आरोना कमेन्ट लिरनायफ्रा आयु आङो न'आव थांसै दे सना थांखो ना माखो खि नोङो गावदां आंनि फेभराइट गावदाङा फेभराइट गावदां नों साइलेन्टबा आं साइलेन्ट खालामगोन दै खि हस्पट लादोंना नों सना प्रिया बाजै आं नोंनो माने खोन्थानो बावदों आरोना आंखौ बिराद मोजां सापर्ट खालामो आरोना जोंहा नैबे समायना नार्जारि सनाया थैनो बायदि अनलायो आरोना जोङो मानोना आंखौ बिराद अनो आरोना आंनि न'खर आरो आंनि हाल सालखौ नायनानै बियो बिराद मदद खालामदों दानि आंनि लाइफआव साक्सेस जायोबा गोसोखौ गोजोननाय मोनगोन गावबो आंबो गोजोननाय मोनगोन जाहाथे सानसे समाव आंबो मिजिं थिदों आरोना अराय सम बिदिनो थांना थानायावहाय लोगो मोनलायनानै मा जायो बेखौसो बुंनो हाला आरोना आं न'आव फैबाय आरो जिखुनु मा होनदों आं मानो बिदि जाखो होनबा नों चेनेला आं मिथिला बिदिनो अनलाइन नांगौ बयजोंबो मिलायना थानांगौ थानोसो हाखानांगौ बिराद फेभरेट आरोना ओंखायनो आंबो गारनो हाया बिनि अननायाव आंबो बिराद अनो